खुलुमबाय आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बयनिबो आंगो मागो दमासि फोरबोआ जानो गेजेराव साननैल' आद्रा दंसै मागो फोरबोखौ लानानै गोबां जायगायावनो थागथियारि जानायखौ नुनो मोननाय जादों गासै आसामावनो थागथियारि जानायखौ नुनो मोननाय जादों बेखौ लानानै आसाम सोरखारनिफ्रायबो गभर्नमेन्ट हलिडे फोसावबाय 14 आरो 15 जानुवारि 2025 बे साननैयाव आसाम गभर्नमेन्टआ गभर्नमेन्ट हलिडे फोसावबाय स्टेट काउन्सिल अफ एडुकेशनेल रिसार्च एन्ड ट्रेनिंनिफ्राय नटिस फोसावनानै बेखौ मिथिहोदों 14 जानुवारियाव माग बिहुनि थाखाय आरो 15 जानुवारियाव टुसु फुजानि थाखाय बे साननैखौ आसाम सोरखारा बन्द फोसावदों दिमा हासाव जिल्लानि उमरांस' नांथानानै थानाय शरद गयारिनि गोथै देहाखौ बोखांनो हाबाय बिथांजों लोगोसे गासै 4 मावसुमाफोरनि गोथै देहाखौ बोखांनो हानाय जाबाय इन्डियान नेभि इन्डियान आर्मी आरो एनडीआरएफ जथाय अपारेशन खालामगासिनो दङ पाम्पनि गेजेरजों दै बुंफबफैनायखौ बोखांनायनि खामानिखौ मावगासिनो दङ जेराव ओएनजीसी कल इन्डियानि स्पेशलिस्ट मेसिनफोरखौ लाबोनानै दै बोखारनायनि बा दैखौ बोखांनानै गारहरनायनि खामानिखौ मावगासिनो दङ बे समाव गासै 4 मावसुमाफोरनि गोथै देहाखौ बोखांनो हानाय जाबाय आरो 7 दासिमबो हाखरनि सिङाव दङ बिथांमोनजों मा जादों बेनि जेबो दासिमबो गुमुर गैथ'वा गिबियावनो नेपालनि गंगा बाहादुर स्ट्रेटनि गोथै देहाखौ बोखांनो हानाय जादोंमोन बेनि उनाव मैयानि सानाव फुंनि 7:30 रिंगासो समाव दैयाव गोजावनानै थानाय हालोदाव दिमा हासावनि खालामाथिनि 27 बोसोर बैसोनि रिजन मगरनि गोथै देहाखौ बोखांनो हादों बेनि उनाव 57 बोसोर बैसोनि खुशी महन राय जाय क'क्राझारनि थागिबि बिथांनि गोथै देहाखौ बोखांनो हादों आरो 37 बोसोर बैसोनि सनितपुर तिलापारानि शरद गयारिनि गोथै देहाखौ बोखांनो हादों दिमा हासाव जिल्लानि उमरांस' जानाय बे जाथाया 6 सान बारलांबाय खैला जावबाय थानाय समावनो हरखाबै दैजों बुंफबफैदोंमोन जायनि जाहोनाव बे दुखुनांथाव जाथाया जानो मोन्दोंमोन दा रैखा खालामनायनि हाबाखौ मावगासिनो दङ रिपर्टनि बायदिब्ला हाखरा गासै 340 फिट गोथौमोन आरो दैया 100 फिट गोजौसिम फैदोंमोन आसामनि गिबि मन्थ्रिया फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 2 बोसोर सिगांनिफ्रायनो बे कल माइनिंआव जेबो खामानि मावलामोन गोलाव बोसोरनि उनाव बे खैला खुनियाव लेबारफोरा गिबि खेबनि थाखाय हाबफिनदोंमोन बेयावनो बे जाथाया जानो मोन्दों बे जाथायजों लोब्बा गोनां सासेखौ एरेस्ट खालामबाय रिपर्टनि बायदिब्ला दिमा हासाव अट'नमास काउन्सिलनि सीईएम देबलाल गार्लसा आरो बिथांनि बिसि कनिका हजाया बे खैला खुनि जावनायाव लोब्बा दंमोन बेनिखायनो बिथांमोननि हेंथायैबो एफआइआर होबाय होननानै मिथिनो मोननाय जादों अदालगुरिनि डिमाकुसियाव 64थि बर' थुनलाइ आफादनि जथुम्माया गाजा गोमजायै जागासिनो दङ बर'नि राव हारिमु थुनलाइ बेफोरखौ बुहुम बिखायाव सिगां फारसे लांनो थाखाय रंगिना संगिना हाबाफारिनि गेजेरजों 64थि बर' थुनलाइ आफादनि जथुम्माया अदालगुरिनि डिमाकुसियाव जागासिनो दङ मैयानि सानाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा बाहागो लादों आरो दिनै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बाहागो लागोन बर' थुनलाइ आफादनि नेरसोन बर' राव गेवलांथों लिरनाय आरो बर'नि आर'नाइनि आगरखौ अन्थाइयाव दानख'नाय जादों जाहाथे अराय समनि थाखाय थालाङो आरो बे अन्थाइखौ राजस्थाननिफ्राय लाबोनाय जादों होननानै फोरमायथिदों बिस्वजित दैमारिया 19 फुटनि बे अन्थाइखौ मैयानि सानाव बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सुरत नार्जारिजों लोगोसे बिस्वजित दैमारि बिथाङा बेखेवनानै होदों बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिस्वजित दैमारिया बुंथिदों दि बर' राव थुनलाइखौ माबोरैहाय जौगाहोनो बेखौ लानानै बर'नि पिएइचडि आरो स्कलारफोरजों सावरायनाय जादों बेनि अनगायैबो जायफोर बर' नङा नाथाय बर'नि खामानि मावदों बिथांमोन जेरै गुवाहाटी इउनिभार्सिटिनि बर' डिपार्टमेन्टनि गिबिसिन हेड इस्माइल हुसैन बिथांखौ बरायदों लोगोसेनो सोनाब बंग बांलादेश नेपाल आरो गुबुन गुबुन जायगानि बर'फोरखौ आलासि महरै बरायनाय जादों होननानै फोरमायथिदों मागो दमासि फोरबोनि सिगां रायजोनि सोरखारि साख्रि मावनायफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब माखासे सोरखारि साख्रि मावनायफोरनो अल पेन्सन स्किम होफिननाय जासिगोन माखासे दाबिखौ लानानै दुलाराय आसाम कर्मचारी परिषदनि दैदेनगिरिफ्रा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों सावरायदोंमोन जाय सावरायनायाव फिथाइ मोननो हानायखौ फोरमायथिदों दुलाराय आसाम कर्मचारी परिषदनिफ्राय जायनाखि आसामाव 2005 मायथाइयाव एनपिएसआ जागायजेनदोंमोन आरो 2005 मायथाइयाव साख्रियाव थिसनजानाय मावथिफोरा अल पेन्सन स्किमनि सोलायै एनपिएस मोननो गोनां जादोंमोन नाथाय 2005 मायथाइयाव साख्रियाव थिसनजादोंमोनब्लाबो एनपिएस सिस्टेम
फैनायनि सिगांनो बेफोर साख्रिनि थाखाय एडभार्टाइज होनाय जाखाबायमोन आरो माखासे बिफाननि खामानिफ्रा जाखाबायमोन। बेनिखायनो जायफोर साख्रिफोरना बेबायदि जादों बेफोर साख्रिनि मावथिफोरनो अल पेन्सन स्किम होफिननांगौनि दाबिजों आसाम सोरखारजों सावरायनाय जादोंमोन। बे लेखायै आसाम सोरखारा दा बेफोर मावथिफोरनो अल पेन्सन स्किमखौ होनो थांखि लाबाय होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो मास्टार रल, वार्क चार्ज एबा फिक्सड पेआव मावनाय मावथिफोरा मोनसे सेलारि स्केलजों दान बान्थाखौ लागासिनो दंमोन। बिथांमोनहा हाउस रेन्ट एलावेन्सखौ मोननो हायाखैमोन। दा बिथांमोननि थाखायबो थाबैनो बाजेट सेसनाव थिसननो थांखि लाबाय आसामनि गिबि मन्थ्रिया होननानै फोरमायथिदों आरो मुख्य मन्थ्रि लक सेवक आराग्य बिथांखिनि गेजेरजों आसाम सोरखारनि साख्रि मावनाय आरो पेन्सनारफोरा बेरामाव गोग्लैयोब्ला खरसा जानांनाय रांखौ मोनफिननो हायोमोन। दा बे खरसा जानाय रांखौ केसलेस होनाय जासिगोन होननानैबो फोरमायथिदों दुलाराय आसाम कर्मचारी परिषदनिफ्राय। बिश्वनाथ आरो सनितपुरनि गं 60 गामिया बिटिआरआव हाब्बाय होननानै फोसावदों। नाथाय गमामायैनो गं 60 गामिया बिटिसि बा बिटिआरआव हाबमारबायना आरो बेफोर गामिनि रायजो राजाफ्रा बिटिसि बिसायख'थियाव बाहागो लानो मोनगोन ना मोना बेखौ लानानै मोन 60 गामिनि रायजो राजाफ्रा गोबां गोनो गोथो साननायाव दङ। बेखौ लानानै बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथांनाव सोंथि खालामनायाव बिथाङा मा फिननाय होदों फै जों दान्दिसे खोनासंनि। बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा बेखौनो फिननाय होदों दि मोन 60 गामिनि रायजो राजाफ्रा बिटिसि बिसायख'थियाव बाहागो लानो हानाय बायदिनो खामानिखौ मावगासिनो दं आरो आद्रा थालांनाय गामिफोरखौ सोनो थाखायबो खामानिखौ मावगासिनो दं। सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सा ढेकियाजुलि दखरानि बानजायनायाव खुंनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा बे खोथाखौ बुंथिदों। लोगोसे बिथाङा फोरमायथिबावदों दि बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनि मुङाव मोन 40 बियाबाव मोन 40 अडिट'रियाम लुनाय जाबाय। जांख्रिखांनि दैदेनगिरि बिर सिलागांनि मुङावबो मोन 40 स्टेडियाम लुनायनि खामानिया जागासिनो दं होननानै फोरमायथिदों आरो सुबुंथिनि थान्दै बानेश्वर ब्रह्मनि मुङावबो गं 220 नलेज सेन्टार लुनाया जागासिनो दं होननानै फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा। रायजोआव 24 घन्टानि गेजेरावनो मोननै एनकाउन्टार खालामनाय जाथाय जादों। दिलवार हुसैन आरो आजुल हकनि सायाव पुलिसा एनकाउन्टार खालामदों, जायजों सानै सुबुङा जोखोम जानो गोनां जादों। दिलवार हुसैनखौ श्रीभूमि बा करिमगन्जआव एनकाउन्टार खालामनाय जाथाय जादों। पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला दिलवार हुसैना आयेन बेरेखायै रां लानानै बांलादेशी सुबुंफोरखौ आसामाव सोयोमोन। दिलवार हुसैनखौ हमनायाव दिलवार हुसैननि मबाइलनिफ्राय गोबां बांलादेशनि सुबुंफोरनि कन्टेक्ट नाम्बार मोननो हानाय जादों। बेनि उनावनो सोंनाय फिननाय लानायाव दिलवार हुसैना उनाव सिमान जादों। बारहोग्रा मोनसे चेनेलनि गेजेरजों बारहोनाय जादों होननानै फोरमायथिदों। पाटाकान्दी पुलिस थानानि सिङाव थानाय फुलकान्दिनि गेजेरजोंनो बांलादेशी सुबुंफोरखौ आयेन बेरेखायै आसामाव सोनाय जायोमोन बेखौ फोरमायथिदों। करिमगन्ज रेलवे स्टेशननिफ्राय दिलवार हुसैनखौ हमनो हादों, नाथाय दुथाङा उनाव पुलिसनि हाथियार सेनानै खारनो नागिरनायाव पुलिसा दिलवार हुसैननि सायाव गुलि गावनो गोनां जादों, जाय गुलिया आथिङाव नांदों होननानै फोरमायथिदों। गुबुन मोनसे जाथाया गुवाहाटियाव जादों। पुलिसनि एनकाउन्टाराव आजुल हक मुंनि सुबुङा जोखोम जानो गोनां जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला पेटापारायाव सासे आइजोखौ सिखाजों गाग्लोबनानै जोखोम खालामदोंमोन आजुल हकआ। बे सिखाखौ लायफिननो थाखाय थांनायावनो दुथाङा पुलिसनि सायाव गाग्लोबदोंमोन। बेयावनो पुलिसा आजुल हकनि सायाव गुलि गावनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। आम आदमी पार्टीनि सासे एमएलएआ गुलि नांजानानै अबथिरायै जिउ खोमानो गोनां जाबाय। आम आदमी पार्टीनि एमएलए गुरप्रीत गगी बिथाङा गुलि नांजानानै अबथिरायै जिउ खोमानो गोनां जाबाय। नखरनि सोद्रोमाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांनाव गंसे लाइसेन्स पिस्तल दंमोन, नाथाय बेखौ साफा खालामबाय थानाय समावनो गोरोन्थियै गुलिया खर'आव नांदों, जायजों बिथाङा जिउ खोमानो गोनां जादों। थैनाय समाव बिथाङा 52 बोसोर बैसोनिमोन। थांनाय 2022 मायथाइयाव पान्जाबनि सोनाब लुधियाना बियाबनिफ्राय एमएलए देरहासार जानो हादोंमोन बिथाङा। बिथांनि बेबायदि अबथिरायै जिउ खोमानांनायखौ लानानै आम आदमी पार्टीनि दैदेनगिरिफ्रा दुखु मोननाय फोरमायथिनायजों लोगोसे पान्जाबनि गिबि मन्थ्रियाबो गोथौ दुखु मोननायखौ फोरमायथिदों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।